हेलो आंनि गासिबो अनज्लायग्रा आंगो लोगो नोंथांमोन सिगाङावनो नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसोनि गोजोननाय रंजानाय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननिसिम आफा इसोरनि बाथ्रा एबा बाइबेलनि गोथार बाथ्राखौ आं गुसुङै खोन्थानो थाखाय नोंथांमोननो आङो सानदों। बे इसोरनि बाथ्राया बेनो, बे संसारखौ सोर फेजेननो हायो, माबोरै फेजेननो हायो। जोङो बेखौहाय बाइबेलाव नायोब्ला नुनो मोनो। बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बै समायाव संसाराव जेब्ला दंमोन बे बाथ्राखौ गावनो बुंलांदों आरो बिनिनो चेलाफोरा बे संसाराव थानाय मानसिफोरनि जिबनावहाय देरहासार खालामनांगौब्ला बे संसारखौहाय माबोरै हायो बेखौ गोथार जिउनि जुगिदै फोरोंनाय जों मोननो हायो। जोङो नायलांनि ज'हननि 16 आयदा 33 पदआव जों जेब्ला नायो बेवहाय मोननो हायो। आङो गुसुङै नोंथांमोनसिम फरायनानै खोनासंहोनो आखायाव लादों। बेफोरखौ आं नोंसोरनो खोथाबाय, नोंसोरहा आंनियाव थानानै गोजोननायखौ मोननाय बादि। संसाराव नोंसोरहा नासयजानाय दं, नाथाय नोंसोरो गोहो खालाम, आं संसारखौ फेजेनबाय। जिसु ख्रिस्ट'आ गावनो बे संसारखौ फेजेनबाय होननानै जोंनि सिगाङाव साखि होदों आरो गोबां मानसिया नुदों बे संसाराव जिसु ख्रिस्ट'आ मानसि महर जोनोम लाफैनानै जेरैबायदि जों साफ्रोमबो सुबुं माहारिनि पापफोरखौ सुस्रांनो एबा उद्धार खालामनो, जोंनि जिउनि उदांस्रिखौ लाबोनो थाखाय बेयो मोनसेल' राहा जे दङ, गावनि गोथार थैखौ बे संसारावहाय मानसिफोरनि पापनि उद्धारनि थाखायहाय फसरनो थाखाय बे मोनसे गोथार बुलि बे खामानिखौ मावनांगौमोन। बेखौहाय बिफा इसोरनि बोसोन मानिनायजों दद्र'यै बियो बे संसाराव 33 बोसोर बे खामिनानै गोबां मानसिफोरखौ बियो बानजायदों, फोरोंदों आरो खोन्थादों आं बे संसाराव मानो फैदों आरो आं मा खालामनानै नोंसोरखौ बासायनो नागिरदों बेखौहाय स्रा स्रायै खोन्थादों, मावनानै दिन्थिदों, फोरोंदों आरो बे गमामायैनो बियो जेब्ला बे संसारावहाय सम जायो, कालभारि क्रुसाव थैनो थाखाय बियो फैदों होननानै जोंनि पापनि थाखाय बियो बुलि बावनो थाखाय गावखौनो जिउ दान होनो थाखाय बियो जेरैबायदि बुंथिनानै लादोंमोन, थारैनो गोबां सुथुरफोरनि आखायाव गावखौनो दद्र'यै बोरमा मेन्दा बायदि बियो गावखौ बावसोमदोंमोन आरो बियो गमामायैनो कालभारि क्रुसाव दोगथाबजादोंमोन आरो बियो जोंनि पापनि थाखाय जिउ हगारदोंमोन आरो बियो बुंखानाय बायदि बियो हाखराव फबजादोंमोन, गोथै हाखराव, आरो सानथामनियाव आं सिखांफिनगोन होननाय लेखायै बियो सानथामनि दिनावहाय जिसु ख्रिस्ट'आ थारैनो सिखांफिनदों आरो बे सिखांफिननायनि गेजेरजोंनो संसारखौ बियो फेजेनबाय होननानै बियो मोगथां महरावहाय बे नुजासार होदों। जोङो मिथिनो मोनदों जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां बियो संसारखौहाय फेजेनबाय। बे फेजेननायनि गेदेर मोनसे खामानि मावनाया बियो गावखौ नम्र खालामनानै कालभारि क्रुसाव दोगथाबजानाय, जोंनि पापनि थाखाय बे गावखौनो बलिदान होनाय आरो बियो थैबाय आरो फबजाबाय आरो सिखांफिनबाय। बिनि गेजेरजोंनो बियो संसारखौ फेजेनदों। संसारा ओरैबायदि बोलोगोरामोन जाय संसारखौ जों मानसि माहारिया फेजेननो हायामोन। गुबुन राहा लामा गैयामोन, नाथाय बे राहा लामाखौ जिसु ख्रिस्ट'आ जोंनो लागै होबाय, गावनो फेजेननानै जोंनोहाय बे राहा लामाखौ होबाय आरो गावखौ फोथायनायनि गेजेरजों, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि गेजेरजों, जिसु ख्रिस्ट'नि बोलोनि गेजेरजों जों बे संसाराव दायो बिनि फिसाफोर जानायखाय जोङो संसारखौ एखे रोखोमै जिसु ख्रिस्ट'आ जेरै फेजेनदों जोंबो फेजेननो हायो। अनज्लायग्राफोर, जों बे संसाराव गोबाव दिन जोरा मानो, गुसुं सम जोरा मानो, जायखिजाया समायावनो बे संसारजों जों जेब्लायबो मोगा मोगि जानांगौ जायो। गोबां जोंनि जिबनावहाय दावहाथिलि, जेब्लायबो सान हर जों मोगा मोगि बे दावहाथिलियाव जों ओंखारनो गोनां जायो आरो जुजिनो गोनां जायो। बे संसार माने बे गाज्रि संसार बोलो, पापनि बोलो, बे पापनि बोलोखौहाय फेजेननो थाखाय जोंखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, नोंसोरो दागि गोनो गोथो दाखालाम, आं बे संसारखौ फेजेनखाबाय। जायफ्रा आंखौ फोथायगोन, जायफ्रा आंनियाव थागोन, जायफ्रा आंनि उन उन थाबायगोन, बिसोर साफ्रोमबो बे संसारखौ फेजेननो हायो। जोङो 1 ज'हननि 5 आयदा 3निफ्राय 5 पदसिम फरायोब्ला बेवहाय मोननो हायो जों बे संसारखौ माबोरै फेजेननो हायो
आङो गुसुङै फरायनानै होनो सानदों। मानोना इसोरखौ अननाया जों बिनि थिननायफोरखौ मानिनायानो आरो बिनि थिननायफ्रा गिलिर नङा। मानोना इसोरजों सारिजानाय मानिया संसारखौ फेजेननो आरो संसारखौ फेजेननाया जोंनि फोथायनायानो। जिसुआ इसोरनि फिसा हौवा होननानै फोथायग्राया नङाब्ला सोर संसारखौ फेजेननो हानो? सोर संसारखौ फेजेननो हानो? जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनाय नङा, बेखौ बाइबेला प्रुफ होदों, बिसोर माब्लाबाबो बे संसारनि पापनिफ्राय उद्धार जानो हानाय नङा। संसारखौ फेजेननो हानाय नङा। बाइबेलनि बुंनाय बाथ्रा, बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा। बे बाइबेलाव बुंदों जाहैबाय, जिसु ख्रिस्ट'आ गावनो संसारखौ फेजेनबाय आरो बे जिसु ख्रिस्ट'खौ जायहा फोथायगोन, जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन, बे जिसु ख्रिस्ट'जों गोदान सारिजानाय जागोन। जिउआव सासे गोदान सारिजानाय सुबुं जागोन आरो बे सुबुङासो बे संसारनि बोलोखौ बे फेजेननो हायो। मानोना 1 ज'हननि 4:4 बुंदों, जाय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, इसोरनि फिसा जाबाय, बिसोरनियाव गोथार जिउआ थायो, गोदान मोनसे बोलोआ थायो। बे बोलोआ, बे गोथार जिउ जायहा थायो, बियो बे संसारनि बोलोनिख्रुइ बियो बोलो गोरासिन होननानै। बेखायनो जों बे संसारखौ फेजेननो हायो। आरो जायफ्रा जिसुखौ अनो, जिसुखौ फोथायो, बिसोरो इसोरनि फिसाफोर। जायफ्रा जिसुखौ अना, जिसुखौ फोथाया, जिसुनि बोसोनखौ मानिया, बिसोरखौ बाइबेला बुंदों बिसोरो इसोरनि फिसाफोर जानो हाया। मानोना अनिया इसोरखौ मिथिया। मानोना इसोरा अननाय। मानोना इसोरा अननाय। जों जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ मानिनायानो इसोरखौ अननाय जायो होननानै बुंदों। इसोरखौ अननाय जायो। ज'हननि 14:15 बुंदों, नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थिननायफोरखौ मानिगोन। If you love me, keep my commandments होनना बुंदों। जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्रा। जों जिसु ख्रिस्ट'खौ दिनै अनो होननानै बुङोब्ला बिनि थिननायफोरखौ जोङो रग'यै मानिनो नांगोन। अब्ला जों गोदान सारिजानाय जिसु ख्रिस्ट'नि बोलो, गोथार जिउनि बोलोनि जुगिदैहाय जोङो बे संसारखौ इजिलि जों फेजेननो हागोन। बे संसारनि बोलोखौहाय जों फेजेननो हागोन, अभारकाम खालामनो हागोन। अनज्लायग्राफोर, बे संसारखौ सोर साबेसेया फेजेननानै देरहासार जानो लुबैयो? आं दिनैहाय नोंथांमोननिसिम बे इसोरनि बायख'खौ गुसुङै लाबोनाय जाबाय। जायफ्रा नायबाय, नोंथांमोन साफ्रोमनिबो सायाव गेदेरथार हामबायहोनाय थाबाय आरो आफा इसोरा नोंथांमोन साफ्रोमनिबो सायाव आशीर्बाद लाबोथोंसै। इसोरा बाख्नाय जाथों। जिसुनि मुङाव आमेन। थेंक इउ।